दिनै 37थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुंसारि सान फालिदों। क'क्राझारनि थुलुंगाफुरियाव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 37थि रुंसारि सानखौ फालिनाय नुनो मोन्दों। फारसेथिं बर' कसारी वेलफेयार काउन्सिलनि गाहाय मावखुलि सानजारि नोगोराव 37थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुंसारि सानखौ फालिदों। आथिखालनि करोना भाइरासनि थासारिखौ लानानै ससियेल डिस्टेन्सिं मेनटेन खालामनानै खुगायाव बयबो मास्क लानानै बे मेहेरगोनां हाबाफारिखौ खुंफुंनाय नुनो मोननाय जादों। जाय समाव बड'फाया ड्राइभार फरायसा आफादनि आफादगिरि बिबान रुजुननानै सोमावसारनायखौ दैदेनदोंमोन। बिनि आगोलनि दायनिसो बाथ्रा रायखांनांगोन। आं बेखौनो गोसोखांदों जे जाय समाव बर'फ्रा राव हारिमु थुनलाइ राजखान्थिनि मोन्थायानो जा फारफ्रोमबो बिथिङावहाय दिनै सोलोंथाइ दिगनि बाथ्रा गासैबो दिगावनो गुबुन हारिजों नाख्रेबजानाय सुसिजानाय गादबजानाय मोनसे बर' हारि, बे बर' हारिनि उदांस्रि नागिरनानै फारफ्रोमबो बिथिङावहाय जोङो जौगानाय नागिरनानै सोमावसारदों। बै समनि थासारि आरो दिनैनि थासारि रिजायनानै नायोब्ला गुवार फाराग जों नुनो मोननाय जायो। दिनैनि थासारिया सोलायफैबाय, जों बयजोंबो गोरोबनानै सोलिनो हानायनि मोनसे थासारि सफैबाय, हालोद सफैबाय। नाथाय बेनि आगोल जाय समाव बड'फाया आफादगिरि बिबान लानानै हाबा मावदोंमोन, बेनि आगोल बर'फ्रा बुंनो थाङोबा आसामाव रायजो जानाय समावहाय हा हुनि बाथ्रानिफ्राय लानानै जोंनि राव फोरोंनाय बाथ्राखौ लानानै सोलोंथाइ दिगाव जोङो बिजोंखौ फोथांना लाखिनांगौनि बाथ्राफोर फारफ्रोमबो दिगावनो जोङो बुंनो थाङोबा असमिया, जायखौ जोङो असमिया हारि होनना बुंनाय जायो, हारि, बे हारिजों जोङो नाख्रेबजादोंमोन, जों नारसिनजादोंमोन, गादबजानो नागिरदोंमोन। जों बर'फोरखौ जेरैखि जाया फोजोबस्रांनो नागिरनाय बे खैसार, बेजों आसामनि जि मोनसे रुलिं क्लिक बा जायखौ सासन खालामदों, बिसोरो जोंखौ फोजोबस्रांनो नागिरनायजों हाबा मावनाया रोखा जोंनि नोजोराव गोग्लैदोंमोन। नाथाय बेनो दुखुनि गोनां बाथ्राया, जोङो फारसेथिंजाय बेखौनो जोङो गोजोननायबो मोनगोन, बड'फानि दैदेननायनि गेजेरजों दिनै बर'फ्रा माखासे राजखान्थियारि जि खुंथाय बेबस्था बा खुंथाय गोहो, बेखौ जों मोननो हादों। बुंनो थाङोबा बड'फानिनो होलांनाय बिहोमा बियो, बड'फानि होलांनाय सानस्रि थांखि नोजोर, बेखौ जों बिथा खालामनानै खामानि मावबोदोंमोन। बे हाबा मावबोनायनि गेजेरजों जोङो 1993 मायथाइ 20 फेब्रुवारियाव BSc गोरोबथा खालामनो हानाय जादों। बेनि उनावहाय जोङो 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जोङो BTC गोरोबथा खालामनो हानाय जादों। आरो नै दाखालि थांनाय बोसोरसेनि आगोल 2020 मायथाइ बावहाय BTR गोरोबथाखौ खालामनो हानाय जाफैदों। दुलाराय बर' फरायसा आफाद NDPनि मोनब्रै हानजा आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद ज'है बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथाखौ जों खालामनो हानाय जादोंमोन। बावहाय गुबैयै जों बुंनो थाङोब्ला, बिजिरनानै नायोब्ला, जोङो मोजाङै नाहरफिनोब्ला, थांखांनाय बाथ्राफोरखौ जों सानोब्ला बड'फानि बिहोमा बे गैयालासेनो जोङो मोननो हायाखै। सिगाङाव बड'फानि जि मोनसे थांखि सानस्रि नोजोर, बेखौ बिथा खालामनानैसो जोंनि नाजानायनि गेजेरजों जोङो बेखौ मोनफैनो हादों। आरो लोगोसे दिनै जे जोङो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल, बेखौबो मोनफैनो हाबाय। बावहाय बड'फानि होलांनाय लामा, सानस्रि थांखि नोजोर, बेबो मोनसे फिथाइ। दा आं बेखौ बुंनो लुबैगोन, बड'फाया बर'फोरनो मा होलांखो होनोबा, जोंहा बावहाय जेबो गोनो गोथो थानांगौनि बाथ्रा गैया, साननांगौनि बाथ्रा गैया। थोंजोङैनो बर'नि जि मोनसे जोंनि गोग्लैसोनायनिफ्राय दिनैनि थासारिजों सौफैनाय, बेनि गुदियावनो बड'फानि बिहोमा, बेखौ जों रायखांथारनांगोन। आरो बेनि सिगांनि बाथ्राफोरखौ जों एसे रायखांनो गोनां जायोबा,
जों बेखौबो रायखांफानाया गोरोन्थि जानाय नङा दा ओंखायनो आं बेखौबो बुंनो लुबैगोन जोंनि नाजानायनि गेजेरजों जों माबा मोनसे मोनफैनो हादोंब्ला थांखियाव सफैनो हादोंब्ला बावहाय गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि माने बिहोमा आरो लोगोसे दिनैहाय गोदान जोलैफोरनि जि मोनसे जोंनि जुजिफैनाय बावहाय बड'फानि जोंनो होलांनाय मोन्थोर खौसेथिनि मोन्थोर बेयो जोंनि थाखाय गोसोखांजाथाव गोबां जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोन गासिबो निदान खैफोदजोंनो जेथो सौसिनांदों जुजिनांदों सोरबा पुलिसनि लेथार बुथुम जादों सोरबा जिउ बावनानै गावथारजादों सोरबा जिया हारि खालामजादों बेफोर मोगथां जारिमिन बे मोगथां जारिमिनफोरखौ जोङो मोनबोबाय आरो दिनै बिनिनो मोनसे फिथाइ हिसाबै जोङो नैबे थासारिसिम सौफैबाय नाथाय गुबैयै संकष्ट बेसरियासिम बर' रायजो फैनाय दिनैनि बे थासारियाव दिनैनि बे हालोदाव बियो जोङो दाबो आबुङै मोनफुंनो हायाखिसै ओंखायनो जोंनि थांखिया दाबो आबुङै जाफुंगोन होननानै बुंनानै लानो हाया बा बुंनो हाया जुजिनाया जोंहा दंबावो जों जुजिलांबावनांगोन हारिनि थाखाय दिनै जोङो खालि सोमावसारनायनि हाथियारनि जांख्रिथायजों बा सोमावसारनायनि हाबाफारिनि गेजेरजोंल' जोंनि मोन्थायखौ जोंनि थांखिखौ मोनफुंनो नाजानाय दिनैनि थासारियाव बेखौ खाबजाथाव आगुनाय बेफोरबायदि मोनला जों दिनैहाय राजखान्थियारि जों मोनसे गोहोम बे गोहोमखौ लानानै जोंनि गेजेराव इउनाइटेड खौसेथियै मोनसे राजखान्थियारि स्ट्रागल इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागलनि गोनांथि दंसै होननानै आं सानो खौसेथि राजखान्थि जांख्रिथायखौ बर'नि गेजेराव नांसिगौ जों खौसे जानानै राजखान्थियारि जि मोन्थायफोर बा जोंनि दाबिफोर बेखौ मोनफुंनो थाखाय जोङो ज' जानानै जुजियोब्ला राजखान्थि भाबैनो राजखान्थिनि गेजेरजोंहाय बेखौ मोनफुंहैनायनि खाबु दंथारो नाथाय गोबां जाहोनाव जों दिनैसिमबो खौसे जानो हाया जायनि जाहोनाव जोङो जोंनि मावनो लानाय जोंनि थांखि जोंनि जुजिनाय बेखौ जेरैबायदि जों लांनो नागिरो बा थांखिनि थाखाय जों जेखौ जेरावहाय जों बावसोमनानै गावखौनो बावसोमनो खामानि मावनो नागिरदों बावहाय जोङो दासिमबो हाफुंजोबाखै बे सैथो बाथ्रा नाथाय नाजानाया थानांगोन आरो नाजानायनि गेजेरजों थ्रु डे अफ टुमर' माब्लाबा सानसे जोंनि थांखि थावलियाव जों जे सौहैनो हाथारगोन बे मिजिङाबो जोंहा दङ खालिबोल' जोंनो नांगोन सहायलायनायनि गोहो जोंजों गोरोबलायनायनि अनलायनायनि फोथायलायनायनि जि मोनसे थासारि बा जोंनि गेजेराव जि मोनसे सोमोन्दो बेखौ जोङो गोजोर खालामनो हानांगोन आं बेखौ नुदों दिनैहाय जोंनि गेजेराव हाथियार जांख्रिथायखौ मोजां मोननाया दाबो जोबजोबाखै कमप्लिट रुट आउट जायाखै खिन्थु दिनैनि थासारियाव दिनैनि हालोदाव दिनै बड'फानि बे बिदायनि सानजों जों जे बर' कसारि वेलफेयार थुनलाइ काउन्सिलनि गाहाय मावखुलि सानजारि मेलेक्सिमेन सार खुंनो लानायबा जों दिनैहाय बे ट्रेनेसनखौ फालिदों बेजों लोगोसे आं बे बाथ्रा मोनसे बुंनो लुबैगोन जे जोंनि जाय जोहोलावफ्रा दिनैबो हाथियारजों फोथायनाय दङ बिथांमोननि सिमांनि गुरै खावलायनाय आरो हांख्रायनाय आङो गोख्रैनो गोसो गोरबोजों बिथांमोनखौ खावलायहरगोन जे दानि जुगा हाथियार जांख्रिथायनि जुगजों आवगायबाय थानायनि जुग नङा जों दोननांसिगोन हाथियार जांख्रिथायखौ आरो जों खौसे जानानै जोंनि जि मोननाय जायखौ जों मोनफैबाय बिटिआर मोनबाय बर' कसारि वेलफेयार थुनलाइ काउन्सिल जों मोनबाय बेखौ जों ज' जालायनानै खामानि मावनानै जोंनि गोग्लैसोनाय रांखान्थिनि हालोदनि बाथ्रा सोलोंथाइ दिगनि बाथ्रा आबादनि बाथ्रा राव हारिमुखौ जौगाहोनायनि बाथ्रा फारफ्रोमबो दिगाव जोङो ज' ज' खौसे जानानै खामानि मावनायसो सम सफैबाय